Subscribe नोङो भिडिअ थिखांबाय था आं जाबाय थागोन एबे फोजोबगोन आं Hey guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। गोबाव जाबायमोन आरोना आङो ब्लग भिडिअ लाबोयैया ओमफ्राय दिनै सानबाय आं मोनसे ब्लग भिडिअ लाबोनोसै होननानै ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै आरोना लोगोफोर न'आव संनाय खुरनायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै दिनै जोंहा आरोना फार्स्ट टाइम खोथिया फोजेनबाय दिनै खोथिया फोहैदों आरोना ओमफ्राय आं आरो दायो संनो स्टार्ट खालामसै आरोना अमा बेदर लाबोखादों ओमफ्राय नोंथांमोननो देखायनोसै आङो थुदो लाबोखाना दोनफैखाबाय आरोना बिसोरो दायोहाय खोथिया फोनो थांदों नालाय खोथिया फोखांनानै मेंना फैबा गोथाव जानो लुगैयो नालाय बेखायनो लायखाना दोनफैखादों ओमफ्राय आं रुखानानै दोनखादों ओमफ्राय दायो एवनोसै आरोना संनोसै सानजौफुं जालायबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै स' बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो गिबियावनो आरोना लोगोफोर नायनायजों लोगोसे अननानै आंनि भिडिअखौबो लाइक आरो हायोब्ला शेयार खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर थुदो बिदिब्ला लेट्स गो लोगोफोर दहायनो रुना दोनखादों आरोना आङो ओमफ्राय दायो आङो संनो स्टार्ट खालामसै स' बिदिब्ला नायलांबाय थादों ओमफ्राय ओंख्रियासो मा जागोनथाय जायखिजाया संसै आरोना दालिफोरखौनो ओमफ्राय बेखौहाय आङो फ्राय एवनोसै नायलांबाय थादों लोगोफोर अमा बेदर फ्राय वाव टेस्टि जाखागोन लोगोफोर गिबियावनो आं बेफोरखौ सोलाय सोलाय लाखानोसै देजोबना लानोसै आरोना जिरा जाब्रां बानलु सामब्राम रेडि खालामखाजोबनोसै नायलांबाय थादों आरोना लोगोफोर जोबजासिम प्लिज स्किप दा खालाम बानलु सामब्रामफोर देखांबाय आरोना आं लोगोफोर ओमफ्राय मोनसे गोजोनथाव रादाब माने ओंख्रिया जोंहा औवा गोजा जासिगोन आरोना फोथाराव खोथिया फोनो थांनायाव बारि दंखायो नालाय औवा गोजा मोनदोंनो ओमफ्राय लाना फैसिगोन आरोना ओंख्रिया औवा गोजा जासिगोन औवा गोजा संसै बिदिबाथ' जोंहा दिनै डाबल गोथाव जासिगोन आरोना औवा गोजा ओंख्रि अनला ओमफ्राय दायोथ' आरो मा होनो गायनाय फुनायनि दिन सफैलायबाय नालाय फोथाराव खामानि जालायसिगोन आरोना लोगोफोर गायनाय फुनायनि दिन सान्दुं खामनाय अखानि खामानि सफैलायबाय आरोना लोगोफोर दायो नेनांसिगोन आरोना मोनफैयाखै औवा गाजा लाबोगासिनोसो ओमफ्राय आङो बेदरखौ एवगोनसै नै लोगोफोर अनलानि थाखाय माइरं सुखांना दोनखायो आरोना देथ'वाखै ओमफ्राय औवायाबो सफैथ'वाखै ओमफ्राय नै मा होनो बेखौ केरेला खांख्लरबो होनो ओमफ्राय बेखौ बेदराव होगोन आरोना आं दायो बेदरखौ एवग्रोना लानोसै लोगोफोर बानलु सामब्राम खेबसेनो देखाजोब्बाय आरोना बेदर ओमफ्राय सामब्राम होखाबायना बेदर थावखौ होदोंना माइ खालामनाया जाबाय दै होनो
होनोसै बारा दै होआ मोनखानाय ini लोगोफोर ओंखामखौथ' जानखाना होनसै आरोना बे बेदर बे ओंखाम ini लोगोफोर जोंहा औवाया सफैबाय आरोना नै औवा ओंख्रिया मोनफैबाय फिसा फिसासो गोरलै दायो आङो बेखौ सुनानै हानोसै udah kenyang banget ini. Nice, suka banget. Hatinya, ini lagi kurang nangka, mamun bayar na, bayar bedor apa mun bayar jangan kau, naik renesi bedor kau. Orang tu merilang yang masuk. Alu, bedor, telur, fried. Masih yang baik, Ondola suruh kalau mau. Ini lagi orang bedor aman baik. Saya lagi orang megang kerana sih, waktu. Gele-gele bisa sama aram sekali. Machahary. Iya, siang, babu gusi, nih babu gusi, celia, babu gusi. Ayo kesana orga sini, ayo mau jeje lihat ayo wajib su. Berapa Islam ini bahasa stabil ini lubin ya hamtar lalai ya kayak bumbalasi lagi deh warna nasi lagi pak kedua ini lagi menjumpai dua ini pun nih
केरेला आलु मैथायाबो मोनबाय मा जानो दिनै लोगोफोर मोनजोब्बाय आरोना ओंखाम जानोसै ओमफ्राय जानायखौ लाबाय थाथ'ला आङो ओमफ्राय दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट गोदान भिडिअसो लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय नोंखासै आं खुलुमना जानोसै आरोना नोङो भिडिअ थिखांबाय था आं जाबाय थागोन ओमफ्राय फोजोबगोन आं बारा नङा